आयु खैना गोदाना सोरनि थादों आबौजों। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो भिडिअखौ माने दाखालिबो ससे लादोंमोन आरोना, ओमफ्राय आं दिनैनिजों मोननैजों ज' खालामनानै होनोसैमोन आरोना लोगोफोर। दाखालि आङो भिडिअखौनो लानो हादिया आरोना। ओमफ्राय नै ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों, बेनो जाबाय सोरबा सोरबा माने आंनि बोरायखौ हारसा नामा, बर' नङा नामा आब' होननानै सोंहरबाय थायो आरोना। स' नोंथांमोना मिथिनो लुगैदोंब्ला आंनि भिडिअखौ नायब्लानो नुखासिगोन। थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर। नै दायो आङो फुङावनो दुगैखांबाय आरोना, ओमफ्राय दुगैखांनानैसो भिडिअ लाखादों। ओमफ्राय मामिखौ बिथिं बाबाया लाबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। नै इथिंजाय खेब खेब नुसै दे, खेब खेब मोसादों हा। आयौ नै मोसादों आबौजों हो, बैसागुआव मोसा आबौजों देनां बैसागु फांसनाव। बैनो आबौआ थिखोनो बारा गोबाव गोबाव जाथारबाय। दुस्थ' सिलाफ्रानो दिनैसो सिबजादों आरोना। नै लोगोफोर, खम गोबाव जाबायमोन अखा हानानै दैबाना जानानै सिलायानो गिसि थाबाय थानाय रानाखैमोन आरोना, दिनैसो सिबनो मोनबाय। मास मोनथामसो जाखाबायमोन खोमा। मामिखौ दायो बानोसै आरोना आङो, खानायानो रानाखै। बाजायोना बाजाया? गारि नायनोसै, बाजानानै गारि गारि नायनो। बानोसै फै बानि जोंहा सानैजों र' दाना हर ओमफ्राय हर बाजासिगोन। आंना बानाया जाथोंसैलाय। फैदोमा। र' गया हो गया। जाबाय जोंना बानाया। दायो गारि नायनोसै जोंहा बाजानानै गारि लामायाव बाजाबायना गारि नायनोसै। थांलायबाय बासआ गंसे, खयथानि बास बिलाय? 7थानिया। नै आंना दाउ आदार होनाया दासो जादों। नै दिनैना दाउ आदार होनाया लेट जाबाय, खामानिया बेलेगखौसो मावग्रोनानै। ओइ दा हनै खर' गोलाव गोलाव जालायनाय नाहरगासिनो दं नाखानानै। देरथाराखै नामा ब्रा दाउआलाय? ना देरदों जाखो मिथिलांलाहाय। जाहरदो। आयदै गरमथारहाय। दाउनो आदार होदों नामा दाउआ गग'आनो। बार बारदों खोलो खोलोनो। दिनैबो थिग गैयालाय, हनै अखासो हालायगोन, सान्दुंआनो गैया। माइ लामथारनांगौमोन जोंहा। बासखि बास फैयोलै जोंना। ओइ नै बाबानि पेपारखौ गारियावसो दोनलांदों, लायनि र'। दिनै अट'आनो लाइन लाइन थाथाराखै, हनै नायबावसो गालांदों बाबानि पेपारखौ। गारि गाखोनो हालाय लायलाहाय जोंहा लामाया हायानो खुरख'जोब्बाय नै। बेहाबो मालाय हमथालायबावदों नै बिबौनि पेपारखौ हालाहां हमथालायबावो आबौनो न' नोंना पेपारा होनदे मामि थ' आबौ नों आबौनो हो दे ला मोजां हमथार दे। नै गेन्द्राया ओमफ्राय सयाबिन भाजा एवगासिनोमोन आरो सयाबिना मोनखांलायबायमोन नै। आं बायह्रायाव मामिखौ लाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय गेन्द्राया फुंनि थाखाय माबा माबि संबाय थादों बेथिं सयाबिन एवखांबाय बियो ओमफ्राय नै आलु भाजाबो एवबायबाय आरोना रुटिजों जानोसै आरोना लोगोफोर फुंनि। ओमफ्राय मामिया उन्दुबायमोन आरोना लोगोफोर फुथुनोनो जि थान जाथारबाय बेखौ। ओमफ्राय उन्दुनायखाय आं दहाय खानायखौबो फोराननो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दा आरामसे फोराननानै थाव फुननानै खाननानै दाबाय आरोना आं नै लोगोफोर। मामिया उन्दुबाय खानाया माला माला जा गोलाव लावखो फात्ता गैलायलाया मबाइलाव दासो नुनानै आयौ माथो खानाया गोलाव जाबायलाय नंलायलायदों आरोना आङो। खाथबनानै बांसिन लानाय जायो नालाय बिदि हगारलाबाया आं लोब्बाल'सो हगारनाय जायो। बिमाया बिथिं भिडिअ बानायबाय थादों फिसाजोआ नालाय माबायदि सिखारनानै थादों ओमफ्राय उन्दुनायानो नायलाय उन्दुनायानो सिखारलायबाय नालाय। आं गैया भिडिअ बानायखुमादों नोङो आंखौ बुथुनानै दाना आंजों सिखारजादोंना। नै बिथिंजाय बिमाया भिडिअ बानायखुमाबाय थादोंमोन ना ओमफ्राय फिसाजोजों सिखारजानानै सेस मिनिथाव। आलु सयाबिन रुटि एवनानै लाबोलायबायलाय गेन्द्राया। बेखौ बाबानो हैनोसै आरोना। ओमफ्रायो जाखांनानै अखा हाबाय थादोंमोन आरोना जेरावबो थांनो मोना ओमफ्राय बेखायनो आं मा सानबाय मा सिख्लानि ड्रेसफोरखौनो गानबाय आरोना हामगोना हामला नायलायबाय आरोना आं नै आङो। गारमालाय उन्दुनोनो मानो दांनांगौ बिदिनो उन्दुनोनो बिदिनो उन्दुनोसै नोङो मामि हो नों बिदिनो उन्दुगोन दे उन्दुबावलाय मानो उन्दुबावलाय अ आयु देलायनो दे र' देलायनो जोंहा। आयु खैना गोदाना खैना गोदान अ लांथियासो खैना गोदानाबो खैना गोदान जानांगौ मानो बोलाखो र' आयु बाबाखौ मिनिलाय बाबाया खेलायावलाय बोरै ए खैना गोदानसोहाय मा मामे दे गेलेदो दे बोलो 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 हनै बिफाखौ नारबावबाय। बिथिंजाय मामिखौ एसे एनै फोसाबबाय आरोना लोगोफोर अखा हानायखाय थुखैयासै ओरैनो एसे जि लानानै फुस्रोलाबायबाय आरोना। ओमफ्राय दा एसे देलायहोनोसै आरोना नै दलदखौनो थाया मामिया आं आरो खानाय खानो नागिरगासिनो नै। ओमफ्राय आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरनायानो जाहैबाय सोरबा सोरबा माने आंनि हासबेन्डखौ हारसा नामा बर' नङा नामा होनबाय थायो आरोना। नोंसिना गुमैया बर'सो आरोना लोगोफोर हारसा बायदि नुलायलायो मालाय मेगन गिदिर गिदिरनो आंहासो मेगन बुथे बुथे। नोंस्रा गुमैया बर'आनो आरोना लोगोफोर बर'सो हारसा बायदि नुयो नामा हारसा बायदि नुयो होननानै बुंबाय थायो आरोना सोरबा सोरबा कमेन्टआव होबाय थायो। ओमफ्राय आं रिप्लाय होनो हायाखैमोन आरोना दिनैसो होनाय जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि मोननो नाङा। बर'आनो नोंस्रा गुमैया लोगोफोर। दे बाबानो हरलाय गेन्द्रा गेन्द्रा ओइ गेन्द्रा नै। Hi hi. दोनाखै? जाबाय दे। मामि होनदो दे मामि। मामि। ओइ दुस्थ', फै गारियाव गाखोनो फै, गारियाव फेन गानलायनायनो मा? जोंनि जोंनि हो। दे दाम दामलाय दामलाय दे। दामनोनो। दे। दामदो। बावबाय बावबाय दे दाम। दामदो दे, जनि जनि होनथारदो दे। दे। आइनाव फैयाखैनो। दे। ए। दे दाम दे। दे दामदो दे। दे वा। दे जनि जनि होनदो दे, मा दे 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 दे। ओइ खानाय थिखिनि खालायनाय बोला दामग्राया बोरो बबे दामग्राया हो? ओइ मामि आयौ आंखौसो हानहरदों बियो। दे दे नै बेलाय सिट थिनदो दे बेखौ दे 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 मोनसे सेरनाया जोंना नै दे दे मा सेरदो दे सना आंनि। आयौ मामि kaltang kaltang kang bisa। फिथाखौसो जाबाय थादों, नागिरबावगोन बियो, दोनखुमाबाबो नागिरबावगोन बियो। गार गैया गार बोरो बियो बबेथिं दङ बियो गैला। सालाया नायलाय माबायदि लादों आरो आंनि आसामखौसो मोनहरलायबाय। गारिया सालाय गारिया होनदो दे दे मामि होनदो दे। बाजानो मामि बाजानो ओइ मामि उइ म्याव म्याव बाजानो लुगैदों बाजानो। आं देलायदों होनदो दे, आंहासो मेगना बुथेथे उन्दुनानै सिखारनानै। अखा हाबाय थादोंहाय दिनैबो अखा दङ, अखा हालायबायना, अखा हादों एसे एसेनो। आइमोना दिनै फैनो नागिरदोंमोन, फुङावनो फैनो नागिरदोंमोन, ओमफ्राय अखा हानायखाय फैयासै। दा बेलासियाव फैगोन ना फैयाबा। फांखा बन्द' खालामनि र'। आं फेन गानलायनाय ओइ। ओइ गथ'। गारि सालायनाया नै ए ब्रुर होननाय मा ब्रुर ब्रुर देद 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 देद। ओइ खुगाया मारै जाखो नोंना? ब्रुर ब्रुर होनदो मा ब्रुर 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 होनदे। ए जिखौसो बोख्लायनो लुगासिनो बे नै गावनि जि दोननायखौ नाहरगासिनो। ओइ आयौ मारै मारै जाखो एक्टिङा बेना हनै। आयौ। जाबाय एक्टिंआनो खानायानो गुजोब्बाय हनै खानायानो नै मारै जाजोबखै ना मानसियानो दलद थाया नालाय। बे आंखौ नाहरा दे ओमफ्राय आं दोंसे गानखौ खननो र' ओइ नाहरबायसो र'। कालटां टां कुलटां टां सोरगिदिं गिदिं स्रा इसोर गैलालाय। आरो बिसोरखौ हानहरदां रुस्टा। नाथुरा बेनो लास्ट लोगोफोरनि दिनै मैथाजों जानोसै। दाख्लै आङो आइनाव बिहरनाय नाथुरा जोंहानि हजों चिरांनि नाथुरमोन बियो आं आइनाव बिहरखादोंमोन। आइया दाख्लै फैदोंमोन ओमफ्राय दिनै गैला। ओमफ्राय मैथाजों लास्ट जानोसै बेखौनो बाथोन। जि मारैबा मोनदों आं लोगोफोर दिनै दैयाव दुगैयाखै आङो। गेन्द्राया बेदर लायनो आंनावसो फैसा बिबाय थादोंमोन ओमफ्राय दाना हरा आङो होननानै बुंबाय आङो। ओमफ्राय मा लायनो थांखो मिथिला। दखानाव ओंखारलांबाय मा लायनो थांखोबा आंनावसो फैसा बिबाय थादोंमोन। दा नुगोन र' मा लाबोगोन बेयो। मामिखौ बाबायासो लादों आरो ओमफ्राय जा गोथाव मोनखाबाय। दै होनोसै। ओंखाम जानबाय ओरै नै मैथाया गोदौबाय। देलायनायानो गैला जोबजोब्बाय दसेल'। होद सोरनि थादों आबौजों थाथ' र' खानाय खालायनाया गैला गजोब्बाय। थाथ' आबौजों थाथ'। केन्द्राया दाबो फैयाखै नामा? आइमोना दा बेलासियावसो फैसिगोननो। मैया जि सुदोंमोन नामा रानाखै जाहैदों। ओमफ्राय दा बेलासियावसो फैनोसैनो आइमोना। केन्द्राया फैबावाखै दाबो। देलायाखैनो आं लोगोफोर दिनै नै जाय ब्रें ब्रेंनो। फुङाव जा मारैबा मोन्दोंना आङो दिनै सिं सानायानो। सिखारबाय दाउनो आदार हैबाय ओमफ्राय बाबानो साहा फुदुंबाय ओमफ्राय जेबो मावनो हायासैबो न'खौबो सिबनो हास्लाबलायाखै आङो। ओरैबायदि दसेनो सिं सादोंना। ओमफ्राय गेन्द्रायाथ' मिथिखायो आंखौ दुरबल मोनो होननानै। ओमफ्राय जि फुङावनो ओंखाम संबाय ओमफ्राय आलु बाथोन रुबाय ओंखाम जाहोथारबाय बियो आंखौ। जेबो देलायाखै आङो नै दासो एसे मोजां मोनबाय आरोना नै। सम सम बिदिनोलै दानो मोजां दानो गाज्रि मानसिनि जिबन मा होननो। दाबो फैया ओमफ्राय गा जि गोथाव मोदोमखाबायलै मैथाया आंना। रानबायना दैया रानबायानो। आंनि फैसाखौसो लांदों बियो। बोरमा लाबोदों। दाउ बेदरसो लाबोदों नै गेन्द्राया दाउ बेदर दाउ लकेल मेजेम थादोहाय देनजार मेजेम दंखायो नै जोंलायदों मेजेमा। नै बे बुस्थुखौ बिराद गोथाव मोनो आं जानो नै बेखौ मा होनोथाय नै नैबेखौ नैबे ओमफ्रायो नैबेबो नैबे मोनसेयाबो गोथाव मोनथारो आं बेखौ जानो ख्रम ख्रम होनलायनाय। ओमफ्राय दायो नै गेन्द्राया आंनो न'आवसो लाबोनांबाय आरोना। आं मामिखौ फुथुदोंमोन नालाय ओमफ्राय बेयो मैथा नाथुर ओमफ्राय आं ना गोरान एसे होदों आरोना। नाथुरा एसेल'सोमोन नालाय ओमफ्राय बै फुंनि आलु बाथोन ओमफ्राय नैबे बहल आलु ओमफ्राय नै दाउ बेदरा बे आरोना। दा जानोसै मामिया उन्दुगासिनोमोन आं रायज्लायनो हायासै नालाय आरो दा भिडिअबो लाजाबाय थानाय नङा सिखारबा आरो मोनजाखालायगोनसो आरोना सिखारबाथाय। आंथ' दाउ बेदरखौ संनो मोनाखै नालाय ओमफ्राय गेन्द्रायासो संदों आरोना। नैबेखौ दा हराव जानो थाखाय दोनबाय आरोना। आइमोन फैबा बेखौनो जानोसै। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बेयावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय लोगोफोर।